last about Sir, please. Sir, please. by sini media rokno actually जों दिनै DGP नि आरो फाइमानि कारन नाव जतन सिबो जम्पुजिला ताकार जलावो थांनाय प्राय इलेक्शननि सिगांनि सिमेनो जोंनि आरो आइन शृंखला बेले हामिया एबं ल एन्ड अर्डार बेलायखेनो हामियान दिगे थांनि दंमोन दैयै जों गोबां जरावो जोंनि आरो SP DSP इभेन SDPU अमरनति जों अनेक बार कक सालायखो इभेन अनेक बार अमरनति सलिउशननि बागै केव नामे FIR खायजाका कमप्लेन खायजाका बट टिल नाउ इनि साजरा কোনো एक्शन मेन कखा बसे কোনো एक्शन करे बे जों वानस का तिनि तिनि बरमना MDC बरमना सुरज बाय जों वानस का तिनि जों नाइदि फारि जों DGP मारिनाय बिकज जम्बुजा ताकर जलावो जेबाबे सिरिज अफ ब्लास्ट चलिबो जम्बुजा ताकर जे वेपन्स यूज खाय दङो बरनि साले कगै दङ गुली नांजाखा इभेन आई विटनेस दंमोन यागलो पइन्टसे कोनो एक्शन ना हर जायगानिफ्राय जों तिनि मनो साका म हाइ काल्प्रिट दखनो ताम खाय DGP नि जों मनो सनका म जदि एक्शन ना जायगानिफ्राय इन फ्यूचर बतेबो आन शृंखला किन नारगन आफ्रो सब रेस्पॉन्सिबिलिटी नायबा आफ्रो ब्र हनामले जन कोऑर्डिनेटर दङ किन्तु अ बर किछु बर दंबाने मुइ जों अनेक बार कमप्लेन खायजा PS दङ SP नजर दङ तामरनो जेखबनो आगे बरन एक्शन माराग्रानाय अलमोस्ट दिन जों साननाय फैगोसै गामल बगै ताहिन तो सिनि बरन MDC साइन खनारिका द सीरीज अफ ब्लास्ट मतो तिनिन दिनि वानस कांगे जोंगे जखन टेररिस्ट रक जखन ग्रुपपन्थी दङ आफ्रो जम हे सीरीज ब्लास्ट रंबले आफ्रो जे 9mm बुले ति कगले बै तो तिनिके अ जुग फाइसो के आम जनता जारा तिनि साना थांगे पार्टीनि जे गेदार होननानै दं सेलाइटि बुम ब्लास्ट खायदों माने न किछु ना पलिटिकल हाई पलिटिकल पावरनि एक चक्रांग दं मान हाय एक तो खायमान को जदि अ जगह जों साइज साइमनो सिस्टेम जदि कलाबनि थांगे जदि अब सिस्टेम आइन शृंखला जदि कलाबनि थांगे पाब्लिक जनतार बर थानाय बानो जे जगह तिनि गुली खज कुनो जास्ट माने कुनो करे तिनि बरी प्रेग्नेंट पॉइंट तिनि लाठी उस्तार जगह बुजगै पॉइंट कगजगै पॉइंट तिनि कुनो जस्टिस करे अमो तो सम्पूर्ण जों साइमनो जेबो हाई लेवल नि हयते नबो इंस्ट्रक्टर जाक्तंगो इवेन बावनियो मुख्यमंत्री मनमा सानामो जों जेबो तो बार साइड दं এটা কাউকে সারা হবে না কাউকে যে রেহাই দেওয়া হবে না যারা এরকম যারা করছে যেন অমহাই বর্ণ যে তিনি প্রসারিত অঙ্কে অমনি আইন শৃঙ্খলা जों বড়তাম মানসুনি বা দ্যাট মিন্স जों সাইমনো যে সিস্টেম ইজ কলাপস সম্পূর্ণ আইন শৃঙ্খলা কলাপস তিনি হাসি গান বুগিন তিনি অমহাই তো গামন DGP जों তিনি কক সালামিয়াগুলো जों মনমন সাকা অমহাই বরণ যদি নরক যদি কোনো অ্যাকশন নাই আনকে ঘটনা নই মানো ইনসিডেন্ট নই মানো বাট অ্যাকশন না প্রশাসন দায়িত্ব আছে আব আইন শৃঙ্খলা দায়িত্ব ল এন্ড অর্ডার না ব্রন দায়িত্ব রেসপন্সিবিলিটি তা নাইয়া जों दिन सालायका लेट्स सी इन फ्यूचर जो तामम जों नाय दङ যদি অমহাইকং টংকে আইডিয়াन ब्रक जों दंमांगला इभेन जों नांगौ ब्रन एक्शन हामबाय बेलायनो हामलाय मारो सिनि जत मीडिया सनो नारो जतने सिवो सिनि जम्पु जिल्ला ताकार जिल्ला अ कन्स्टिट्युएन्सी हो बेलायके भाइलेन्स नि तमनि नै अब गोबांमा तरफ दैथायगा जों फायगांके तिफोरा माथ्र BJP म खुबै लासिनि सिंसाखौ म ताबुंनि सिमिया थांनाय एडिसि चंबारनि सिगां गोबांमा एरियाव बम फाटिका सिनि तिफोरा माथ्रनि यूथ सिक्लारनि थानि UITM नि बिसिंतै गुलि कगजाखा आबुनो वानजुनि तिनि सिनि अनरेबल MLA सार बिसिजित कलायबाय जों कक साप्लाय मासलागा जों सिनि एरियाव बाहायके पीस एन्ड प्रस्पेरिटी टुनानि बागै ताम खायमान
गोबां कमप्लेन्स रोखा गोबां एफआईआर रोखा अपन कोनो रिजल्व नहीं हाइसी अपनी बागै जे पुलिस एडमिनिस्ट्रेशन जतनी अक्राकु डायरेक्टर जनरल ऑफ पुलिस नि थानिवा सोंथिनि कासे मेमोरेंडम सबमिट खाइया जे जम्पुई जिला तागाजला एरिया बो जे अमहाय कासे अशृंखल जे खाइ तंनाय बरग बीजेपी फानंथों म थानि फानंथों केवन जागा बुमफाटिव सिलाय कक जागा बथालायो अम बरनि नियम बा पॉलिटिक्स जतन खाइ पॉलिटिक्स खाइ माने न सिलाय बाय बुमबाय खाइ अमहाय सोंखु खनो खानाया गयसे एन बरनि थानिबो अमहाय एकजन एमन जे रिपोर्ट दङ जे साइमन बर अमहाय साइमन दिपन दा ngै तंग आबो सों साइमिया अपन बन तिनि क्राक जवाब लिबिसिंतै बन सों सानानै फाइया एसे आ जागानि इंगै जनप्रतिनिधि एसे इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव इंगैसन सिनि कन्स्टिट्युएन्सि बो शांति श्रृंखल नांनाय बागै सोंथिनारो जतनि पुलिस नि हेडक्वार्टर फायै जतनि से अक्राकु डायरेक्टर जनरल ऑफ पुलिस नि बिसिंतै सों कासे मेमोरेंडम माने बबो सुना एश्योर खायु जे इंगै थांमानि इंखा ताबुनि सिमेते आमहाय तांमानि उथुम एन तुमुनो आमहाय इंगै तंके एरेस्ट खायनि बक साखा एन सों मनो बकं साइका तुमुनो एरेस्ट इंया हांकाय सों तसे बार बार पुलिस एडमिनिस्ट्रेशन सों डिस्टार्ब माखायनि हायछि कारण सों नुखा सिनि जम्पुई जला ताकार जला खुमलंग हाइजागाबो गोबां मा एफआईआर रोखा गुली नांजाखा गुली ककजाखा जीबीओ रेफर खायरो जाखा फेब कुन एरेस्ट करै फेब थानाय कय दिन से सिगां बीजेपी पार्टी पे सबाय जाखा जम्पुई जलाव बीजेपी मिছিল खायखौ साव बाथाङै सबाय गाकुन सामिया किन्तु जे व्यक्तिगत बरक रमित लांगा जे बरक आजाकुन इनभल्वमेंट करै आबो म थानि दारि रमानि कलाय बाट बीजेपी नि तामनि बै रम जायखि बीजेपी नि जे आरनि बातायनाय निर्मल देवर्मा थांनाय 10 तारिखआव तिप्रामथनि ऊपर एमन जे गुली कगरखा बोरै बोसारंनो yang goina marani फाइननि गारि फुंसा परा बखगै गारि बखगै दाबाय तानखा बरं बुखा यासि सबायकिया इभेन खरकसा बोरै औ गोनां 3 मासनि बोरैनो पन्ज बरक बुबै ताबु आब्रै चिकित्सा खायजागै नायमा तंको आबो जोंनो हेल्प खाय दं हायसि अमाहाय बरक तिनिमहाय लिडारशिपनि बिसिं तिनो तिनि जम्पुई जिल्ला ताकार जलाव गोबांमा कयजना बरक जेमन निर्मल अक्षय सुकुराय तै गोबांमा दं हायसि बरहाय बरनि नेतृत्वनि तिनि जम्पुई जिल्ला ताकार जलाव पीस ngैमानि ngै दं हायसि कारण बरनो अदार नाय साबो आबो जों स्राय सायमान हायसि बरक बंनि एतो जे क्वालिटी करे जे बर मा खायनि किन्तु बंनो साखानि होइते अदार नाय दं हायसि आबो दिनि पुलिस अब रिक्रि सिनि दङ एन अमहाय कालप्रि रंनो बस कांगा एपन जे कुनु सुजुग जागलाखनि बर दिना कम सावायसि एन तुमुंनो नो खाबनि परे तामो इलेक्शन पाइके इलेक्शन पाइमानि परे ताबस कांते से बिसि इलेक्शन नाय एडिसी इलेक्शन से कमा बमखितार का फातिरका ताङै बरनो सिगि सरकार खायनि बागै ताकतासे बस कांगा बिसि इलेक्शन दङ आबनि बै थांनाय 9 तारिख मेवो सिनि बरं गोनां ताकु बकुल सिनि दा सरनजय सिनि गुरुदेल पारा अमाके रतनपुर हाइजागाव तसे बुमफाति सिरियल ब्लास्ट नि बिसिंतै सो ऑल बम्स बेंनि फाइ सिनि ताकु बकुल नगत 4 राउंड सिलाय गुली ककजाखा बेंनि फाइआव सिलाय बंनो रुजागै दङ साप्लाय खायजि दङ साबो साप्लाय खाय आबति प्रासो जतन सिवायसि आबुनि बागै बस कांगाव माहिं तंकाय एस इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव्स आई एम सायंगै जों सिनि बे पावर तंमानि अमहानि सिं अप्लाई खायै अमहाय बरनो सिं एरेस्ट खायमा खायनाय एन अमहाय क्वालिटी करि लीडर्स नो सिनि एरियाव सों कुनो दिना फनो दरकार नांगैनि सों लुकुनि थाने अबन कक जानानै